गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे yes I'm in peace আৰু সেই কাৰণে যেতিয়া মাজত বিপিএফ আৰু ইউপিপিএলৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছো सक्तिकारी रन्जन दैमारी जे बेनि सायाव बो बुंदों मेन टपिकआव थाङैनि सिगां आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरो आसामनि सीएम मामाया हेमन्त बिश्व शर्माया दा अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड बा बर'नियाव थामथि राजनीतिक हानजा दानायनि सायाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन ভিডিঅ'खौ ফুৰাই নাইগ্ৰজক চুক্তি সেই চুক্তিখন যিমান ক্ষিপ্ৰ গতিত ৰূপায়ণ হৈছে সিমান চুক্তি আজিলৈকে কতো ৰূপায়ণ হোৱা নাই অসম চুক্তিৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে জানেই বিটিআৰৰ চুক্তি ইমান ক্ষিপ্ৰতাৰে ৰূপায়ণ হৈছে যে আজি বিটিআৰৰ বাউণ্ডাৰী গৈ গহপুৰ পাইছেগৈ যিবোৰ আজিৰ পৰা 2 বছৰ আগত কোনো বিশ্বাসে কৰিব নোৱাৰে বিটিআৰৰ বাজেট এতিয়া বিটিআৰে সম্পূৰ্ণ বনায় অসম চৰকাৰে একোৱে হস্তক্ষেপ নকৰে আৰু সাংবিধানিক এমেন্ডমেন্টৰো প্ৰক্ৰিয়া ফাইনেল পৰ্যায়ত আছে গতিকে মই ভাবো যে বিটিআৰ চুক্তি ৰূপায়ণ নোহোৱাৰ অভিযোগ তোলাটো একেবাৰে সত্যৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত নহয় বিটিসি চুক্তিয়ে হওক বিটিআৰে হওক যিমান কেইখন চুক্তি হৈছে গোটেই কেইখন চুক্তিক ৰাজ্য চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে সন্মান জনাই আহিছে নতুন পুলৰ ক্ষেত্ৰত কি ক'ব আমি এটাই কৈছো আমাৰ সম্পৰ্ক বড়ো সমাজৰ লগত নতুন ৰাজনৈতিক দল কোনবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য সম্প্ৰীতি আৰু একতা আৰু সেই কাৰণে বড়োৰ মাজত 2-3টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিক্যাল পাৰ্টি থাকক আৰু সেই কাৰণে যেতিয়া মাজত বিপিএফ আৰু ইউপিপিএলৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছো গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক একেলগে থাকক আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল 2-3টা গ্ৰুপ হলে আমাৰো কথা পাতিব দিগদাৰ কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল তাত কোনো অসুবিধা নাই গতিকে ইয়াত বিজেপিৰ প্ৰতিক্ৰিয়া দিবলগীয়া একো নাই মোৰটো সকলোৰে লগত ভাল গতিকে সমস্যা আমাৰ বিজেপিৰ ক্ষেত্ৰত একো নাই কিন্তু বড়ো জাতিৰ মাজত 3-4টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো জাতিটোৰ বাবে শুভ সংকট নহয় কোন এমচিএল কোন নাম কি মই নাজানো কোন অপৰিচিত মইতো শুনাও নাই কথাটো আজিহে শুনিছো মই চাই ল'ম বাৰু মই নাজানো কি অপৰিচিত হৈছে মই শুনাও নাই কিবা আছে যদি মই প্ৰমোদৰ লগত পাতি ল'ম মোক কোনেও কোৱা নাই এতিয়ালৈকে একেদিন অৱশ্যে ময়ো অলপ বেলেগ কামত ব্যস্ত হৈ আছো হ'ব खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे yes I'm in peace आं गोजोननाय मोनदों दिनै बेखौ सोरबाया जुर जबरदस्ति गोजोन फैबाय गोजोन होबाय गोजोननाय जाबाय बेफोरबादिखौ बुंनानै जों जुर जबरदस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया नंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबादि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबादि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आंखि गुबुनारिफ्राबो बे बाथ्राखौ बुङो बे माबादि जानो हागौ बेवहाय जोबोद दुखुनांथाव बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय जायफ्रा आर्मी पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय आथिं आखाइ सिफाय जाबाय जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोनोम होदों जोंनि एपिबिए बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि बेनो गिबि डिस्ट्रिक्ट कमिटि पर्बत जरायाव दिनै जों मोजाङै दानो हाबाय गासैबो हारि हारिसा गासैबो धोरोम राव रायलायग्रा सुबुंखौ लानानै मोजां मजबुत मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों पार्टी प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावनो लुबैयो राजखान्थि मोननै दोलो दंखायो नंगौ नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ
बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोन्थाय थायो थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेशनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों जोंनि पावार फांसन्सफोर खमायनो हमदों बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेशनफोरनि थाखाय बेफोरखौ जोङो सानदों जों बे 6 शिड्यूल एरियायाव थायो जाय 6 शिड्यूल एरियानि पावार एन्ड फांसन्सआ इट्स भेरि हाई बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांसन्सफोर दङ प्लास 6 शिड्यूलनि जिथु केरेक्टारिस्टिक बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया गोमालांदों गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय सालायजानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि 6 शिड्यूलनि जिथु केरेक्टारिस्टिक गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय बे गैया जालांगोन आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि लोरबां जालांनाय बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों बेयावहाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ दानाय जादों बर' हारिनि मोनसे जारिमिन बेखौथ' बयबो बुंगासिनो जोंहाथ' न'नि मानसिबो दङ सासे जेलाव खिन्थु ओरैनो रायजो राजायाबो बुंगासिनो गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे येस आइ एम इन पिस आं गोजोननाय मोनदों दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय गोजोन होबाय गोजोननाय जाबाय बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया नोंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबायदि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबायदि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आनखि गुबुनारिफ्राबो बे बाथ्राखौ बुङो बे माबायदि जानो हागौ बेवहाय जोबोद दुखुनांथाव बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय जायफ्रा आर्मि पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय आथिं आखाइ सिफाय जाबाय जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोनोम होदों जाहाथे जोङो मोजां खामानि मावनानै जोंनि मोन्थायखौ लानानैहाय खर' दैखांनानै थांनानै थानो हायो आरो बेबादिनो बिथांमोननोबो जोङो मान बावनो जाहाथे हायो जे मानाव गेदेर डक्टर अनजालि दैमारिया जेने गुवारैनो फोरमायलांबाय जोंनो बिटिआर एकर्डआव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया एबा जोंनि बिटिआर एकर्डआनो गाज्रि नामा एबा मोजां नङा नामा मेन प्रायरिटियावनो जाहैबाय एक्स एनडिएफबिनि केसखौ फोजोबग्रोनांगौमोन मोनसेया जाहैबाय रिहाबिलिटेसन बेसेबांनाखि एक्स एनडिएफबिफोर दं रिहाबिलिटेसन बेफोरखौ होनांगौमोन आरो एक्सकिसिया ना मा होनो बै थैनायफोरनो बेफोरनो फैसा होनांगौमोन माखासे गोबां बिभिन्नफोर एक्स एनडिएफबि दाबो गामिफ्राव दंबावो जोंबो मिथियो एसेसोखौ दा बैसोरो दासिमावबो रिहाबिलिटेसन मोनाखै आरो लिस्टआवबो सोरबा आसोलथारबाबो सोरबा दिखांजाबावाखै अब्ला माखासे बैफोर नांबोनाया दुखुनांथाव दा जोंनि एकर्डआ 4 लाखनि थाखाय एकर्ड जायाखैमोन आरोखि बेनो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया दा बेफोरखौ बे फैसाखौ बाद दोननानै जोंनि सायाव एक्स एनडिएफबिफोरनि केसखौ फोजोबना होनांगौमोन मोनसे बाथ्राया जाबाय मामा जेनो मामाया जोंनि बिटिसिआव हाबनानै जे दा बेखौ हमनानै लाखा दा मोनथाम पार्टी जाखाबाय आरो माखासे गोबां बिभिन्न फिसा फिसौफोर दङ ओमफ्राय माबाफोर गेस सिलिन्डारफोर दङ मा होनो बेखौ भटार पार्टी दा बेखौ बाद खालामनानै मोनथामा दा मेजरिटी जानानै थाबाय जेन'बा इउपिपिएल बिपिएफ आरो दा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बेयाव मोनथामाव जेनो बोखावखाबाय दा बिजेपिया बिटिसिआव हाबनानै सिङाव खामानि मावनो हागोन एबा देरहाना प्लानिंखौ नुहुरखाबाय अब्ला जोंनि सायाव माखासे जोंनि जाथि खथा नांनाय एबा जोंनि पावार एन्ड फांसन बिटिसिनि जेनो गासै गावनो दानानै लानो हानाय जेनो पावार एन्ड फांसनफ्रा गोमालांगोन नामा अब्ला जोंनि सायाव आं नोंथांमोननो एसे उनाव लाबोगोन जे जोंनि पावार एन्ड फांसना गोमालांगोन नामा बा लेस जालांगोन नामा जोंनाव माखासे बिटिआरनि
एकर्डफ्रा जेनो दंमारना गैमारा नोंथांमोननि आङो मोनसे भिडिअ उननि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बे भिडिअनि सायाव दा मानाव गेदेर डक्टर अनजालि दैमारि आरो बिजेपिआ जोंनि बिटिसि आव हाबनानै जेनो प्लान पलिसि खालामनायखौ बेखौबो अलरेडि मामाया मिथिखासिगौ अब्ला नोंथांमोना मा बुंगोन अब्ला बिटिसिआ जुदि बायोब्ला थेर बेथेर जायोब्ला जोंनि बर' रायजो राजा प्रमत्त बर' रायजो राजाफ्रा बै समाव जेब्ला राजा इरागदाव जेब्ला बर'नि जोबथा राजाया थैदोंमोन बे बर'नि जोबथा राजा थैनायनि उनाव आरो फिन गावनि फंबाय राजा इरागदावनिनो फंबाय जे बे फंबाया बिबाजैखौ हाबा खालामनानै लादोंमोन बे बिबाजैखौ हाबा खालामबाय बिबाजैखौ हाबा खालामनानै आरो बेबो सेम बिदा बायदि बुथार जाबाय अब्ला बै समाव बर' रायजोफ्रा गोदाव सोराव जादोंमोन बेबायदि गोदाव सोराव जानानै जोंनि बिटिसिआबो जेब्ला 6 शिड्युल माखासे जोंनि पावार फांसनफ्रा जुदि बोखाय जायोब्ला बेबायदि एक्चुअली बर'फ्रा गावजोबथारबाय आं बेखौ जाथिया बेखौ थानाय नङा आं बेखौ बुंनो सानाखै जोंनि माखासे संबिधानफ्रा एबा जोंनि पावार फांसनफ्रा थेर बेथेर जायोब्ला बर' होननानै लानो हानाया एसे मुस्किल जागोन नामा आं बेखौ बुंदों आरोखि अब्ला रायजोफोर नोंथांमोना मा बुंगोन